जागाखौ माबोरै नोंथांमोना बिदिबा फारि फारि भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय नै बेसे मोजां जायगाया जों बेरायनो फैदों आरोना दायो नै फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नाय लोगोफोर नायबाय थाबाय ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ देखो यार कितना गंदा वाला रास्ता है आप लोग देखते रहो यार सरकार भी नहीं देखते देखो हमारा इधर कितना बड़ा गंदा है आप लोग तो देखते रहते ना देखो कितना गंदा रास्ता है बारिश के मौसम में ना बहुत सारा गंदा हो जाता है यार आप लोग तो देखते हैं देखो यार भाइयों बहनों देखते रहो कितना गंदा वाला रास्ता है अभी यहाँ पे क्या दृश्य मिल गया रे भाई देखते रहो यार के घर पे आया है ठीक है बहुत सारा गंदा वाला रास्ता है क्या करो यार इधर आप लोग देखते रहो क्या कितना गंदा वाला रास्ता है देखते रहो कितना गंदा रास्ता है अभी हम लोग चक्का रास्ता पे उतर गया ठीक है चलो लोगोफोर जोङो दायो आरबे केटारिं ग्रुपनि पार्टि जानो फैदों नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लन्डा मोना बोरै बोरै दङ नै आरो नैबाव जोंना मा खालामदों जोंना सारा अ नै जोंना सारा अमा बिबु खासि खालामदों नोंथाङा अमा बिबुखौ खै बोसोरनिफ्राय खासि खालामनो सोलोंनायमोन दे खोन्थादो 120 बोसोर वाव आरो नै ओरैबो दङ ओरै मा खालामदोंथाय नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंना बिथाङा आलु सुगासिनो दङ बेदराव होगोननो मायाव होगोन बेखौ दाउ बेदर अमा बेदर अके नै आरो नै नैबाव मा एवदों दे खोन्थालाय मोनथिया अ मोसौ बेदर अ थिगानो नै आरो नैबाव मा दंथाय बोखारलाय बेखौ बोखारलाय अमा बेदर नै लोगोफोर दा बिदिब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबा जाबाय लोगोफोर नै बिराद मोजां आरोना प्लेसआ दैयाबो नै जिरि जिरि स्राय स्राय फैलांदों गोदार आरो गुसुथार दैयाबो लोगोफोर नै जादों एबार जानायदों आरोना ट्राय नायदों मजा गैया रे apa nak saya malam? Kan lagi ay kana. Oh, ini jauh bener rasanya apa? Ini bener jauh. Tawai cim le, tawai cim. Wah, master, masih good how.
खाके कैसा लगा खाके? बहुत मजा आया बहुत मजा। लोगोफोर नोंसोरबो नै संनाय जानाय आरोना ट्राय नायनाय जों दायो नोगोद मोजां गोथाव एवना जादों मानो होनबा फार्स्ट टाइम जोङो ट्राय खालामग्रोदों दै लोगोफोर ट्राय खालामनानै थाव सेरबाय माबाय दै होनानै एवफिनबाय आरोना नोगोद गोथाव नांखादों जानो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओइ मा एवदों नोङो मा एवदों खोन्था नै आं दायो दैखौ बारनो नागिरदों आरोना माने हाजोनि दै ना दा बोरै जागोन बोरै जाया बेखौथ' बुंनो हाया आं ट्राय नायनोसै आरोना बारनायनो हागोन ना हाया ओरै माने खोला साइडना ओरैजाय सिख्लाफोराबो बारदों थारमाने आं हागोन ना हाया बेखौ बारनायनि आं ओरै सिदा डाइरेक्ट बारगोन ना सिदा बारगोन आं डाइरेक्ट लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय Oi, जाबाय